खुलुमबाय स्टुडियो दङ उदास्रि मोसाहारि फैगौ 2025 मायथाइनि फेब्रुवारि दानाव जानो गोनां 57थि बोसोरसालिया जथुम्मानि बानजाय आफाद दानाय हाबाफारि खुंफुंदों। बाजिस्निथि बोसोरसालिया जथुम्मा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे 52थि बोसोरसालिया जथुम्मा क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानो गोनां हाबाफारिनि थाखाय दिनै क'क्राझार जिल्ला दतमानि दतमा गोजौसिन फरायसालिनि नब्लाङाव गुबुन गुबुन बिबाननि बानजाय आफादखौ दाफुंनाय जायो। आरो बे बानजाय आफाद दानाय हाबाफारियाव एमएलए लरेन्स इस्लारिखौ मासिगिरि आरो दतमा एबसुनि बारग' आफादगिरि मंगलर ब्रह्मखौ लिंथुमगिरि बिबानाव थिसननाय जायो। लोगोसे बे हाबाफारियाव एमएलए लरेन्स इस्लारि, दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि, नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोरा बाहागो लायो। फैगौ 2025 मायथाइनि फेब्रुवारि दाननि गिबि सप्तायाव दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझार जिल्लानि दतमायाव सानब्रैनि हाबाफारिजों 57थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय आखाइ लादों। दिनै गाहाय नेहाथारि दुलाराय बर' फरायसा आफाद कनिन्द्र बसुमतारी, लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथांमोननि दैदेननायाव दिनै मोनसे बानजाय आफाद दानाय जायो। बे बानजाय आफादाव आंनो मासिगिरि बिबानखौ होदों। सासे बारग' एबसुनि बिबानगिरि एबा मावथि हिसाबै बिथांमोना बे खुंफुंनायावहाय जाथे हरो बेनि थाखाय आंखौ खावलायदों। आं गोसो गोथारै बे बिबानखौ आं नाजावनानै लादों। जोंहानिनो मोनसे बिबान मैया दाख्लैसो आं दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिबान लानानै खामानि मावदोंमोन। बिबान आङो मैया दाख्लैसो बिबाननिफ्राय गदों। गतिके आंहाबो दायित्व दङ, मोनसे बिबान दङ बिथांमोनखौ मदद खालामनायनि थाखाय। दा बिथांमोना फोरमायदों जे बे सानब्रैनि जि हाबाफारि बिनि जोबथा जे गेवलां मेल, बे गेवलां मेलाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ गाहाय आलासि महरै हांख्रायगोन होननानै बिथांमोना जोंनो मिथिहोदों। गमामायैनो बिदि जायोब्ला बे जथुम्माया जि माने मोनसे गिदिर मोनसे जथुम्मा जागोन। बेनि थाखाय रायजो राजाफ्रा बयबो मदद आरो हेफाजाब होनांगोन। दायो मोनथाम दख'राखौ आफादखौ लानानै बिथांमोना बानजाय आफादखौ लादों, जाहाथे बे मोनथाम आनसलिकनि रायजो राजाफ्रा बे गिदिर जानो गोनां जे जथुम्मा, बे जथुम्माखौ जाहाथे मदद होयो खामानि मावनायजों बायदिसिना बिथिङाव। बेफोरखौ सावरायनानै दानिफ्रायनो बिथांमोना थाम थिम खालामदों। जों मिजिंथियो जेन' बे जथुम्माया जाहाथे मोजाङै मोजां खुंफुं जायो। दिनै खोब माने आङो गोजोनग्लायनायजों दतमा ओनसोलनि बा क'क्राझार जिल्लानि दैदेनगिरि जाय बिथांमोना दिनै जोंनि 57थि बोसोरसालिया जथुम्मा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेखौ खुंफुंनांगौनि थाखाय जे बानजाय आफाद दानाय, बे बानजाय आफादनि माने बिबानखौ बिथांमोना दिनै रुजुननानै दिनै जोङो बानजाय आफादखौ जोङो दाफुंनो हानाय जाबाय। मासिगिरि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बारग' गाहाय नेहाथारि आथिखालनि सानजा क'क्राझार बियाबनि मानिजाथाव एमएलए लरेन्स इस्लारि बिथांखौ मासिगिरि हिसाबै जोङो मोननो हादों। आरो बेयावनो कनभेनर बा लिंथुमगिरि महरै दतमा आनसलिक एबसुनिनो बारग' आफादगिरि मानव गेदेर शंकरलाल ब्रह्म बिथांखौ जोङो कनभेनर हिसाबै जोङो मोननो हादों। दा बेबायदिनो गोबां माखासे सिनियर दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो लोगो मासिगिरि बा जइन्ट कनभेनर बा गुबुन गुबुन साब कमिटि हिसाबै जोङो दानानै लानो हाबाय। आरो बे जथुम्माखौ जोङो फैबाय थानाय 2025 मायथाइनि माने फेब्रुवारि दाननि गिबि सप्तायाव जोङो खुंफुंनो थाखाय जोङो लाहार फाहार जोङो खालामसिगोन गाबोननिफ्राय। आरो बे जथुम्मायाव गासै माने 22टा जिल्लाया बेवहाय डेलिगेट्स अबजार्भार बाहागो लाफैगोन आरो वेस्ट बेंगल स्टेट कमिटि बाहागो लाफैगोन आरो इउनिभार्सिटि इउनिट कमिटि गासै 6टा बेवहाय बाहागो लाफैगोन। शिलं इउनिट, दिल्ली इउनिट आरो चन्डीगढ़ इउनिट बेवहाय बाहागो लाफैगोन। गासै 3000सो डेलिगेट्स आरो माने 2000सो अबजार्भार बाहागो लानायनि गेजेरजों बे जोंनि जथुम्मा आरो बेवहायनो
जिहेतु जोंनि क'क्राझार जिल्ला मैखोम मोनसे माने राफोद जिहेतु जिल्ला बर' हारि माने दानाय बा बर' हारि माने खौ माने गोजौ फारसे लांनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबा मावनाय बा दैदेनगिरि हिसाबै माने खामानि मावबोनायाव क'क्राझार जिल्लाया मुंख'जाथाव आरो बे थावनिया दतमा ओनसोल जिहेतु बे दतमा ओनसोलावनो जोङो खुंफुंनाय जागोन बे दतमा ओनसोलावनो बड'फा कुमार ब्रह्म बिथांनि जोनोम थावनि आरो बिथांनि जोनोम थावनि हिसाबै बे जथुम्माया माने मैखोम मोनसे बयनिबो सहाय आरो हेफाजाब मोनगोन आरो बे जथुम्मानि गेजेरजों डेलिगेट्स हाउसआव मैखोम मोनसे सावरायनायनि गेजेरजों फैबाय थानाय समाव बर' हारिनि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय गोख्रों हाबा मावलांनो थुलुंगानायजों लोगोसे बेवहाय मोनसे डाइरेक्सन बेवहाय मोनसे तयार जागोन लोगोसे बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि गेरेमसा हारि हिसाबै हारिखौ दाफुंनो थाखाय जिखिनि आद्रा थानाय जिखिनि खामानि बै खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफाद बा रायजो राजा बिथांमोनहा बे जथुम्मानि गेजेरजों थांखि जथायगोन आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि आरो बड'फा गोजोनथायारि सोलायनायनि मावथांखि आरो जोंनि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि जिखिनि खामानि बे खामानिखौ जोङो जिहेतु दिनै खामानि मावबाय थादों जोङो दिनै खावलायगोन जे 2025 मायथाइनि फेब्रुवारि दानाव जे जोंनि जथुम्मा जानो थांगासिनो दङ आरो बेनि सिगाङावनो दुलाराय बर' फरायसा आफाद बे मायथाइ जोबनायनि सिगांनो जे जोंनि एकर्ड इमप्लिमेन्टेसन बेयो जाजोबनांगौ जोङो खावलायगोन दिनैबो नैबे आरसि कमिटि दानायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा 57थि जथुम्मा खुंनो थांगासिनो दङ 2025 मायथाइनि फेब्रुवारि दानाव आरो जोङो मोनसे माने खावलायनानै दोनदों जे 2024नि गेजेराव जे जोंनि माने एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खामानिया जोबनांगौ जुदि जोबाब्ला बे जथुम्मानि गेजेरजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादा मैखोम माबा मोनसे थांखि जोङो लाथारनांगोन बेखिनि बाथ्राफोरखौ जोङो दिनै जोङो सानदों दा बेखायनो आं गोबां बाथ्रा बुंनो लुबैयाखै दिनै जायफोर बिथांमोना जोंनि आरसि कमिटिनि बिबान लाबाय बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों बिथांमोननियाव जोंहा मोनसे बिसास दङ मानो होनबा बिथांमोना एक्सपिरियेन्स बिथांमोना बड'फानि समनि आन्दलनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लाबोनाय बिथांमोना आन्दलनाव मैखोमै बाहागो लाबोनाय दैदेनबोनाय आरो बिथांमोना बायदि आफादनि माने बिबान लानानै खामानि मावनाय एक्सपिरियेन्स माने दैदेनगिरि बिथांमोनखौनो लानानै जोङो दिनै बे बानजाय आफादखौ बा गुबुन गुबुन साब कमिटिखौ जोङो दानानै लानो हादों बेखायनो बिथांमोननि राफोद खामानि मावनाय आरो रायजो राजानि मोनसे अनसायनाय बे अनसायनायनि गेजेरजों बे जथुम्माखौ खुंनायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोख्रोंसिन खालामनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोंसिन महर लानायनि गेजेरजों हारिनि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय साबसिन खामानि मावलांनो हागोनखौ आं मिजिंथिदों गोजोन्थों मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन ना थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन